खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना मोनसे बाथ्रा खोनादोंना खोनायाखै मिथिया आं नोंथांमोननो दिनै खोन्थानो सानदों जे मोनसे फिल्मआ सुबुंफोरखौ 3 घन्टानि थाखाय बुरबक बानायना दोननो हायो आरो सासे पलिटिशियाना गासै रायजोखौ 5 बोसोरनि थाखाय बुरबक बानायना दोनो आरो बे बाथ्राखौ मानो खोन्थादो बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन जोबजासिम नायबा नोंथांमोना मिथिगोन जे बे बाथ्राखौ आङो मानो खोन्थानो थांदों नोंथांमोना गासैबो मिथिगौ जे डिमनिटाइजेशन मोनसे समाव सरकारा 500नि आरो 1000नि नटखौ बन्द खालामना होदोंमोन आरो बै बन्द खालामनायनि उनाव बिथांमोना सानदोंमोन जे गोबां ब्लेक मानि सरकारनाव जमा जाफैगोन नाथाय थाइसेबो गैया जेसेबां सरकारनि रांमोन बे रांनि खूब कम मोनसे रां बै बेंकआव जमा जायाखैमोन आरो बे राङा जेब्लाबो ब्लेक मानि जानो हाया नाथाय बे फेइलरखौ सरकारा दिनै एथक बोसोर लाखुमानानै दोन्दोंमोन आरो दोननानै जेमान एगेन्स्ट पार्टिया सोंबाबो बा रायजोफोरा सोंबाबो बिनि एन्सार मदि सरकारा होनो हायाखैमोन नाथाय थांनाय 19 मार्च खालि मोनसे फिल्म रिलिज जादों आरो बे फिल्मा जाबाय धुरन्धर आरो बै धुरन्धर फिल्माव खोन्थिदो जे दाउद इब्राहिमा 60,000 crore डुप्लिकेट 500 आरो 1000 रुपिस माने इन्डियायाव साप्लाइ खालामदोंमोन आरो बै रांखौ माने वेस्ट खालामनो थाखाय बया खालामनो थाखाय डिमनिटाइजेशन खालामदोंमोन होननानै नाथाय बे नङा एक्चुअली बे जाबाय सरकारनि टोटली फेइलर बेयाव जि प्लान जादोंमोन बे प्लेना जेबो खाथियासै सेकेन्डआव नोंथांमोना कर'नाखौ मिथिगौ कर'ना केसआव जाबायदि साडेनलि सरकारा लकडाउननि घोषणा खालामदोंमोन आरो बै घोषणा खालामनायाव एनाउन्स खालामनायाव जेबो सरकारनि प्लानिं गैयामोन जे इमान आसामनिफ्राय नर्थ इस्टनिफ्राय बिहारनिफ्राय गोबां हादोरनि सुबुंफोरा माने रायजोनि सुबुंफोरा गोबां स्टेटआव साउथआव बा सोरबा दिल्ली मुम्बाइ सोरबा केरालाफोराव फैनानै दोनफैयो बैसोरो खामानि गासैबो बन्द जाजोबबाथाय लामायाव ओंखारनो मोनाबाथाय मा मावनानै जागोन बा बिसोरनि थाखाय माबाफोर जानायनि बेबस्था खालामनांगौ माबाफोर होनायनि बेबस्था खालामनांगौ बिनि कुनु प्लेन गैया डाइरेक्ट लकडाउन खालामना होयो आरो मानसिफोरा गोदाव सोराव हाजार किल'मिटार थाबाय न'आव थांनांगौ जायो सोरबा लामायावनो थैनांगौ जायो सोरबा प्रेगनेन्ट लेडिसफोरा लामायावनो जितु बिथांमोना गथ' जोनोम होनो गोनां जायो आरो बैफोर केसा बे बीजेपी सरकारनि टोटली फेइलर दा आरो मोनसे लाइनाव खारा जानो थाखाय नोंथांमोना गसंनो थाखाय थागथियारि जाना थादो मानोना पान्जाबनि सासे सुबुङा दाखालि बावैसो बै एलपिजि सिलिन्डारनि लाइनाव गसंनानै जिउ गोमायो फटकनो हार्ट एटाक फैयो आरो हार्ट एटाक फैनानै बिथाङा जिउ गोमायो आरो बिदिनो दा सिलिन्डारनि क्राइसिस सलायगासिनो दोङो सरकारा हयथ' बे क्राइसिसखौ लाखुमानो नागिरदो दाखालि बावै नरेन्द्र मोदी दाङरिया बिथाङाबो होनदो जे जेबो बेफोरबायदि नङा मानसिफोरा बेफोरखौ ओरैनो पेनिक क्रिएट खालामबाय दङ बेफोरबायदि खालामनाङा नाथाय पेनिक जुदि नंमारगौबा दिनै सिलिन्डारनि दामा मानो 60 टाका आरो 120 टाका सरकारि हिसाबै बारायदो दिनै ब्लेकआव सिलिन्डार बायनो नोंथाङा 3000 4000 जों थानाय जायगायाव दा सिलिंडर मोना आजकल बहुत चर्चा एलपीजी को लेकर हो रही है कुछ लोग हैं जो पैनिक क्रिएट करने का प्रयास कर रहे हैं अपना एजेंडा चलाना चाहते हैं रोने की स्थिति आप तो रोने लगी क्या करें मजबूरी है 2 बजे से हम लोग आगे खड़े हैं कितने बजे से खड़ी है यहाँ 4 बजे से खड़ी है देखिए आलम ये हो चुका है कि अब महिलाओं की आंखों में आंसू आ गए हैं इनका कहना है कि 4 दिन से सिलेंडर नहीं है खाना बनाने की दिक्कत आ रही है 5 दिन तो मेरा छुट्टी किया हो गया कौन दिहाड़ी देगा अब कौन क्या करेगा 1 रुपए मेरे को घट जाए तो कौन देगा 1 रुपए किसी से मांगे और क्या करें नेक्स्ट बे सरकारा बुंदोंमोन जे ब्लेक मानि
लाबोनानै गासैनोबो 15 लाख रां राननानै होगोन बोरो ब्लेक मानिया बोरो बै 15 लाख राङा बै समावथ' नरेंद्र मोदी दाङरिया बुंनाय भाषणखौ नोंथांमोना खोनासं मेरे कांकेर के भाइयों बहनों मुझे बताइए कि हमारी चोरी किया हुआ पैसा वापस आना चाहिए कि नहीं आना चाहिए? ये काला धन वापस आना चाहिए? ये चोर लुटेरों से एक एक रुपया वापस लेना चाहिए? इस रुपयों पर जनता का अधिकार है कि नहीं है? ये रुपया जनता के काम आना चाहिए? अरे एक बार ये जो चोर लुटेरों के पैसे विदेशी बैंकों में जमा है ना, इतने भी हम रुपये ले आए ना, तो भी हिंदुस्तान के एक एक गरीब आदमी को मुफ्त में 15-20 लाख रुपए यूं ही मिल जाएगा। थिक ब्लेक मानियाव जाबायदि भाषण होयो बिदिनो बिथांमोना बांलादेशीफोरनिबो एगेन्स्टै बिदि भाषण होयो बे भाषणाव बिथांमोना बुङो जे नेक्स्ट 5 बोसोराव जोङो नोंथांमोननि जि बे बांलादेशीफोरखौ गासैखौबो बिनिफ्राय बहननानै होखारहरगोन बा बांलादेशआव हरगोन माबा माबि बेफोरबायदिनो बिथांमोना बुंबायानो थायो आरो प्रत्येक इलेक्शननि सिगाङाव बे मोनसे बाथ्राखौ बिथांमोना बुंनो बावगारा बेखौबो नोंथांमोना फोथायाबा बे भिडिअखौ नायदो ऊपर नरेंद्र मोदी की सरकार है, नीचे भाजपा की सरकार बना दीजिए। घुसपैठिए तो दूर, परिंदा भी सीमा के इस पार पैर नहीं मार पाएगा। ऐसे सीमाओं को सील कर देंगे। एक मैंडेट और दे दो, पूरे आसाम को हम घुसपैठिए के कब्जे से छुटाएंगे। बिनि उनाव जाबाय करापसननि बाथ्रा नरेंद्र मोदीया जेसेबां बुङो बेसेबांनो बुरजा बिनि जि टीम बीजेपीनि बै टीमाव करापसन मावनाय एमएलएफोरखौ करापसन मावनाय मिनिस्टारफोरखौसो बियो जयनिं खालामबाय थायो आरो गुबुन जितु पार्टी कंग्रेसनि जाथे आम आदमिनि जाथे बा गोबां गुबुन गुबुन पार्टी दङ बै पार्टीफोरनि सायाव इडि लगायना होयो सीबीआई लगायना होयो आरो जेब्ला हमजायो सोरखौबा ओरैनोबो हमनानै दाख्लैबावैसो दिल्लीनि जितु सीएम केजरीवाल बिथाङा जेलनिफ्राय गबोदो जे जेबो केसआनो गैया आदालतआ बुंनाय बायदि जेबो केसआनो गैया बेखौ दिनै 6 मास बे जेलाव जोबनानै दोनना गावसोरनि सरकार बानायना दोनदो दिल्लीयाव थिग बिदिनो करापसन मावनाय सुबुंफोरखौ बीजेपीआव थांनाय लोगो लोगो इडिबो गैला सीबीआईबो गैला जेबो बिनि सायाव केसबो गैला बिनि उनाव जाबाय नाम्बार 1 स्टेट नरेंद्र मोदी दाङरिया आरो बिथां अमित शाह जि रायजोआवनो थांनानै लेक्चार होयो बेयावनो बुंगोन जे नोंथांमोननि जोंनिल' सरकार लाना फै नोंथांमोननि स्टेटखौ जोङो बे भारतनि नाम्बार 1 स्टेट बानायगोन केरालायाव थांबा केरालायाव बुङो उरिष्यायाव थांबा उरिष्यायाव बुङो बेंगलराव थांबा बेंगलराव बुङो बिदिनो बिथांमोना 5 बोसोर आवगायलांगासिनो दङ आरो मोदीनि मोनसे भाषण नोंथांमोना बै 2014 निफ्रायनो खोनाबोगासिनो दङ जे आंनो 5 बोसोरल' टाइम हो आङो बे 5 बोसोराव मा मावगोन मा गासैखौबो बिदि लेक्चार होयो आरो 5 बोसोर उनाव थिग बेखौनो बुंफिनो जे आंनो 50 दिनल' टाइम हो आं इदि मावगोन इदि मावगोन दा बे बाथ्राया फैयै मा जादों आंनो 2047 लागिल' टाइम हो आङो बे इन्डियाखौ विश्व गुरु बनाएंगे आप मुझे 60 महीने दीजिए मैं आपको सुख चैन की जिंदगी दूंगा ये वादा करने आया भाइयों बहनों मैंने सिर्फ देश से 50 दिन मांगे हैं 50 दिन कोई मेरी कमी रह जाए कोई मेरी गलती निकल जाए आप जिस चौराहे में मुझे खड़ा करेंगे मैं खड़ा होकर के देश जो सजा करेगा वो सजा भुगतने के लिए तैयार भाइयों बहनों मुझ पर 5 साल भरोसा करो ज्यादा नहीं कह रहा 5 साल भरोसा करो 2035 तक मैं ये राष्ट्रीय सुरक्षा कवच का विस्तार करना चाहता हूँ आधुनिक बनाना चाहता हूँ साथियों हमारा लक्ष्य है 2047 हिंदुस्तान विकसित होना ही चाहिए गतिके रायजोफोर बे 2047 लागि बे बोराया थांनानै थागोन ना थाया बिनि कुनु ग्यारान्टी गैया बिसा नोंथांनि आंनि थाखाय खामानि मावनायनि जेबो इच्छायानो गैखाया बिसोरनि इच्छाया जाबाय बै सियाराव गादियाव जनानै थानांगो आरो पुरा एस खालामनांगो 15 लाखनि कोट गानबाय दिङो 10 लाखनि घरि गानबाय दिङो चश्मा गाननानै फटक ससियेल मिडियायाव
पोस्ट हेगारनांगो बयनिख्रुइ बांसिन माने बेरायनाय आरो माबार उद्घाटन खालामनायफोराव बे नरेन्द्र मोदी बिथांखौल' नुदो एबार प्रधानमन्त्री हिसाबै एमान माने फ्रि बिया एख जेबो खामानियानो गैया बिनि उनाव जाबाय जुबिन गार्गनि खोन्थायाव आं फैनि जुबिन गार्गनि जि खोन्था बिखो जि जास्टिस होनांगो बे खोन्थायाव गोबां जोङो नांबाय आरो किसुमान सुबुंफोरा बावलांबायबो मानोना सरकारा साननैसो सिगांल' 9,000 आइजोफोरनि एकाउन्टाव सोनानै हरदो गतिके बिनि थाखाय जोङो जुबिन गार्गखौ बावगारलांबाय मानोना जुबिन गार्गनि माने फैसानिख्रुइ जुबिन गार्गआ गेदेर नङा बे खोन्थाखौ बेयावनो मिथिनो मोनो आरो बे जुबिन गार्गनि बाथ्राखौ आं बिनि थाखायनो बुंदो जे मोनसे समाव हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन जे आं जेब्लासिम जास्टिस होआ नोंथांमोना भट होनाङा मानोना बै समाव दावराव जाबायदोंमोन जे जास्टिस मोनाबा जोङो बे सरकारखौ भट होआ होननानै नाथाय दा बिनि बेरेखायै मा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ नाय কিছুমানে কৈছে যে 26ত ভোট নিদিও হি স্পষ্ট কথা আমি যদি জুবিনক ন্যায় দিব নোৱাৰো আমাক আপোনালোকে কিয় ভোট দিব নিদিয়াটো স্বাভাৱিক আৰু তাক আমি মানিও ল'ব লাগিব মই কৈছো কি ন্যায় কোনে দিয়ে কোৰ্টে দিয়ে কোৰ্টেটো ইলেকশ্যন নেখেলে কোৰ্টত আৰ্গুমেণ্ট হয় গতিকে যিসকলে ন্যায় বিচাৰে তেওঁলোকে আদালতত গৈ উকিল লগাব লাগে আৰু আদালতত ভাল আৰ্গুমেণ্ট কৰাব লাগে আমিও কৰাই আছো কিন্তু ন্যায় নহলে ভোট নিদিও এটা জাজেটো ইলেকশ্যনে নেখেলে তো জাজে ইলেকশ্যন খেলে নেকি কবা গতিকে জাজকটো ভোটেই নালাগে গতিকে এইটো ইস্যু ইলেকশ্যন আৰু ন্যায় বেলেগ বস্তু ইলেকশ্যন आरो बिदिनो मोनसे बिथाङानो निजेनो बुंनाय मोनसे बाथ्रा नोंथांमोननो खोन्थाबावनि बिथाङा बुंदोंमोन जे 2021 आ बिथांनि लास्ट माने इलेक्शन माने पलिटिक्सनि लास्ट बिनि उनाव बिथाङा पलिटिक्सखौनो खालामलानो बेखौबो नोंथांमोना नायग्रो बे भिडिअ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই 21 চনৰ পিছত অসমত ৰাজনীতি নকৰে মোৰ পাবলগীয়া হেৰাবলগীয়া একো নাই কোনোবাই যদি কয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই কিবা হোৱাৰ সপোন দেখি কৰিছে এইখন মঞ্চৰ পৰাই কৈছো 21 চনৰ পিছত হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ৰাজনীতিত থকাৰ প্ৰশ্ন উঠে बिथांमोना रायजोफोर नोंथांनि आंनि सायाव जेबो माने सिम्पथि गैया नोंथांनि थाखाय आंनि थाखाय खामानि माव जिखिनि एसे एला जि खामानि जायो बेखौ बिथांमोना गावसोरनि बै दि शेयार गावसोरनि जि गादी बै गादिखौ बासायनो थाखायल' बाखि बिथांमोना नोंथांनि आंनि थाखाय जेबो मावाखै आरो जेबो मावा आरो बिदिनो जोङो कुवेश्चन सोंबाय थानांगोन मानो बेखौ मावदो आजिखालि आरो गेदेर मोनसे प्रब्लेम जे नोंथाङा सरकारनि सायाव कुवेश्चनबो सोंनो हाया नोंथांखौ पाकिस्तानी होनना होगोन आतंकबादी होनना होगोन जेबो होननानै नोंथांखौ एरेस्ट खालामनानै दोनगोन सनम वांचुकखौ नोंथांमोना नुनो मोन्दों माबोरै बिथाङा गावसोरनि हादोरनि थाखाय आवाज होनायखौ बिथांखौ जेलाव जोबनानै दोनदोंमोन जायखिजाया लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।